सायाव फालि दख'ना गासिबो मोनो। Can you hear my voice? Coming through the noise. I'm floating through outer space. I'm lost and I can't find a way. Oh, all the lights going dark and my hopes destroyed. Mana? Bitangannya, be noni mabaya menazara. Beखौ जों गोथाव-गोथावै बानायना जागोन चाइना मडेल। बरिया। China style जाय नुगोन बेखौ खुदै गखाजोबगोन। आंबो नायनानै खुदैयानो ग्र' ग्र' मोनगासिनो। Cang दायो सुथेसिगोन माने बेखौ सुथेनानै उनाव खावफिनसिगोन डक्टरा बिथाङा डक्टर नै माबा बांलादेशआव MBBS खालामना फैदो बियो दा बेयो सुथेगासिनो बांलादेशआव हाइस मार्क खालाम माबानो मार्क मोनदों बियो दा सुथेबाय जाहाथे खामख्लाबजोबा अरा बेखौ जों हांनासो जागोन बिथाङा मोजाङै नाय सोरनोबा नांगौबा आरो कन्टेक्ट खालाम बियो संनो रोंगौ खावनो रोंगौ गासिखौबो हायो सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालाम दायो डिसक्रिपसनाव होना होगोन दा बिथाङा सावगासिनो सिलाइ कमप्लिट जोब्बाय ना दे এটা ভুয়া यस এই যে এটা আঙ্গে যায় এটা না মম এটা Daya hanbay. Udah kok mana? Nyalai apa guna? Woi, Miro.
ai pernah bi, waktu itu ai pernah bi ale. Bor ya. Oरैनो मबाइल फिसा नुदो इखो बया गिदिरखा Orangnya mana nak le? Orang nggak seneng. Oi, kita antara sini, jangan. Terus di mana gua? Daniel, lo, kita be. Kita sendiri. Pas di pas. Kartu kata gol nanti. Alangnya. हांसो नों मानो थैखो हांसो नोंखौ जों खावनानै जासिगोन हांसो नों मानो थैखो हांसो कानल' रे आमी कानल' हांसो नों मानो थैखो जों जासिगोन जोङो रान्दिनि माखाया जों एवनाबो जागोन खावनाबो जागोन मोनसे एवना जाखांबाय दा आरो नै खावबावबाय रायजोफोरा नायलांबाय थादो आरो जोंनिफ्रायनो एक्सपिरियेन्सखौ लानो हागोन माबायदि खावो माबायदि फोनो माबायदि सुथेयो दा जोंहा नै बनखौ होबायानो अरा जोंबायानो फुरफुरनो बे मोनसेखौ मावखांनायनि उनाव जोंहा आरो नेक्स्ट दंबावो एवनाय दा खावनायखौ खावग्रोबाय दं नै बिथाङा संनाय खावनायनि मेनेजार इयो मा नांगौ बे जगायगासिनो बे बेदर जाखांनायनि थाखाय होखारहरजादो बिराद रायख' मानसिया जाखांग्रासो सानसेखालि मालिकआ नुनानै इखौ होखारहरदो बेदरखौनो माने एरखां जागासिनोमोन नै बिथाङा मोखांखौ एसे नायना लादो माब्लाबा सोरनिबा स्कुल थांफ्लांनानै जाखांबायनो हागौ देदो एसे देनाय बिथाङा खामारबो गासिखौबो रोंबोयो बिथांनि महरखौ नायना लाखा दायो डिसक्रिपसन होगोन नोंनि फन नाम्बारखौ सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामनांगोन जोंहा दाया अमा बेदर सुथेदों बे अमा बेदरखौ जों जिबायदि मोदोमफ्रु दुन्दिया लगायनानै आलौ लगायनानै थाव गोथां लगायनानै जागोन नायलांदों बेयाव जोङो मा खालामगोन बेखौ हाज्रोम हानानै संख्रि सारनानै होगोन संख्रि सारनानै अराव हांगोन बेयाव रंबो लगायगोन जों आलुबो लगायगोन रायजोफोर नोंसोर खुदैल' गनाङा हाय रायजोफोर नायलांदो नोंसोरो जों माबायदि खालामो माबायदि मायो नै मावगासिनो बेयो फुरानो रोजाथार खोमाहाय अबन बिबार लाना फैदोहाय जोंहा मेनेजारा बिथाङा हासिलायनो हायाखै जि रोजा जाखागोन बेयो बिदि माबादोसो हाबावदो खरानदोसो हाबावदो
नै जोंहा हांसोआ राजामोन इयो मासेयाबो राजामोन बेसेरा बुथारजाबाय जोंनो गोदान बोसोरनि थाखाय जों बिसोरखौ बोलि होनाय जाबाय जोंनाबो सालायानो जिबायदि गखायो खुदैया बिथाङा पाकिस्ताननिफ्राय फैदो बिथाङा प्रनजित सिं दायो बिथाङा नै एवग्लुंबाय दं एसे बेयाव दा जों माने हांसो बेदरखौ एवसिगोन बेयो माबा मा होनो हांसोनि दावदै जेरावबो माबा एक्सपार्ट इयो एवनाय खावनाय गासिबावबो जोंना माबाया जाबायानो हांसोआ Alauddin. Alauddin. Afghanistan. Afghanistan ini so mana? Pilih-pilih kan terus dari situ semua. Iya tuh. China ni nggak dia? Itu Nigeria. Jogalis, Nigeria. Dah sih, ulah kamu itu. Dia China cross माने खोस्लि होनो बेखौ गारबाबो होनो नायदो बेयो आखाइजों बानायनाय बेम्ब इयो बेम्ब